खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम सोरखारा रिमट लार्निंखौ हेफाजाब होनानै ई-कक्षा बेखेवदों। रायजोनि सोलोंथाइ खान्थिखौ बांहोनो थाखाय मोनसे गिदिर आगान लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सनिबाराव मावख'आरि महरै मिशन गियाननि ई-कक्षा हाबाफारिखौ जागायजेनो। बे हाबाफारिनि थांखिया थाखो 1 निफ्राय 10 सिम फरायसाफोरनि थाखाय असमिया रावाव भिडिअ बिथा फोरोंथाय होनाय, जायखौ रोंग'थि गोनां फोरोंगिरिफोरजों होनाय जायो। पेगुआ गोसो होनानै बुंदोंमोन दि गुदिनिफ्राय लानानै गेजेर थाखोसिम गासैबो आयदाफोरखौ असमिया रावाव भिडिअ महराव मोननो हागोन, जेराव थाबैनो बेंगली आरो गुबुन ओनसोलारि रावफोराव फेहेरनो सानथांखि दं। भिडिअफोरखौ इउट्युब चेनेल ई-कक्षा आसाम आरो मिशन गियान मबाइल एपनि गेजेरजों मोननो हानाय जागोन, जायजों फरायसाफोरा इन्टारनेटनि सुबिदा गैयाजासे जायखिजाया जायगानिफ्राय सोलोंनो हागोन। बेखेवनाय समाव सोलोंथाइ मन्थ्रिया बै फोरोंगिरिफोरनो बाख्नायनायनि फोरमानलाइ गथायदोंमोन, जायफोरा बे गोदान सोलोंथायारि मावथांखियाव बिथांमोननि गोनांथार बिफावखौ गनायनानै बे भिडिअ आयदाफोर सोरजिनायाव बिहोमा होदों। ई-कक्षाखौ मिशन गियान मुंनि मोनसे NGOआ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मददजों जौगाहोदों। फोरोंगिरिफोरा बैफोर आयदाफोरखौ थियारि खालामनायाव सांग्राङै हेफाजाब होदों, जायखौ थाबैनो बांसिन सौहैनो हानायनि थाखाय बायदि रोखोमनि प्लेटफर्मफोराव मोनहोनाय जागोन। पेगुआ बुंदोंमोन दि बे हाबाफारिखौ सोलोंथाइनि हेंथाफोरखौ फोजोबनो थाखाय बानायनाय जादों, गुबैयै गोजान ओनसोलफोराव। सासे फोरोंगिरिया गैयाब्लाबो फरायसाफोरा ई-कक्षाखौ बाहायनानै गोरलैयैनो गावसोरनि आयदाफोरखौ सोलिहोबाय थानो हागोन। भिडिअफोरखौ अफलाइन सोलोंथायनि थाखायबो डाउनल'ड खालामनो हायो, जाहाथे रावबो फरायसाया इन्टारनेट फोनांजाब गैयाब्लाबो ओंखारनो हाया होनना बिथाङा बुंदोंमोन। सिगांथिं नायनानै बे हाबाफारिया फैबाय थानाय दानफोराव थाखो 11 आरो 12 सिम गावनि सौहैनायखौ बांहोनो सानथांखि बानायदों। सोलोंथाइ मन्थ्रिया बाहागो लाफानाय फोरोंगिरिफोरखौ गावसोरनि बावसोमनाय आरो रादाय होनायनि थाखाय बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिसोरनि नाजानाया गासै रायजोआव फरायसाफोरनि थाखाय सोलिबाय थानाय आरो थाद'नाय गैयै सोलोंथाइखौ रोखा खालामनायाव मदद होगोन। मिशन गियाननि ई-कक्षानि जागायनाया आसामनि सोलोंथायारि थासारियाव मोनसे मख'जाथाव आगान, जाय बिसोरनि जायगा जेखि जाया मानो साफ्रोमबो फरायसाफोरनि दरखंसिम गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाबोनो थाखाय बिरोंदामिननि मुलाम्फा लायो। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव आइजोफोरखौ गोहो होनाय जिल्ला थाखोनि सावरायनाय मेल खुंदों। आइजोफोरखौ गोहो होनायनि फारसे मैया आइजोफोरखौ मिरु खालामनाय बिथांखिफोरनि सायाव जिल्ला थाखोनि सावरायनाय मेलजों क'क्राझार आइजोफोरखौ गोहो होनायनि मोनसे मख'जाथाव आगान लानाय जादों। लेङाइ कमिसनार MTI जों दैदेनजानाय मसान्दा 14 IAS जथुम्मायाव मावख'गिरिफोर, नोगोरारि समाजनि सोद्रोमाफोर आरो ADC कबिता डेकाखौ आइजोफोरखौ गोहोम खोख्लैनाय गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनो थाखाय ज' खालामदोंमोन। बे जथुम्मायाव मिशन शक्ति आरो हायुंआरि आथोन फोसावनाय 3.0 बायदि गाहाय सोरखारि हाबाफारिफोरजों लोगोसे नखरारि हिंसा आयेन, POSH एक्ट आरो सी-बक्स पर्टेलनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। 16 साननि मावफारियानि बाहागो महरै संकल्प हाब अफ एम्पावारमेन्ट अफ विमेन जों खुंजानाय बे हाबाफारिया आथोन बिथायारि हिंसाखौ फोजोबनो मोनसे जथाय समायखिरा लादोंमोन। बे हाबाफारियाव सुबुं समाजनि बाहागो लानायनि गेजेरजों गामियारि आइजोफोरखौ गोहो होनो आरो गुवार नाजानायनि बाहागो, जेरै महिला शक्ति मिरु बिथांखिजों गोसो होजाथाव। आइजोफोरखौ मिरु खालामनाय बिथांखिफोरनि सोमोन्दै सावरायनाय आरो सांग्रांथिखौ सुबिदा होनानै क'क्राझारआ आथोनारि समानथाय आरो आइजोफोरनि गोहोखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लागासिनो दं। थामथि खौराङाव दङ बेंगलुरु पुलिसआ आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि इन्द्र गगैनि फिसौजो माया गगैखौ बुथारनायनि दायाव आरब हानायखौ हमनो हाबाय।
बेंगलुरु पुलिसआ आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि आरो कंग्रेस दैदेनगिरि इन्द्र गगैनि 19 बोसोर बैसोनि फिसौजो माया गगैनि बुथारनायनि गुबै सन्देह गोनां 21 बोसोर बैसोनि आरब हनैखौ हमदों। केरालानि कुन्नुरनि टटाडानि थागिरि आरबखौ कर्नाटकनि बायजोनिफ्राय गोख्रों नागिरनायनि उनाव खानाय जादों। बिथाङा बेंगलुरुनि मोनसे गावारि फसंथानाव सासे फरायसा बोसोनगिरि महरै खामानि मावदोंमोन। पुलिसनि बायदिब्ला आरब आरो मायाया ससियेल मिडियायाव सोमोन्दो लाखिनायनि उनाव 6 दानसिम सोमोन्दोआव दंमोन। नायबिजिरगिरिफोरा सन्देह खालामदों दि बिसोरनि सोमोन्दोआव नांलायनाया दुखुनांथाव बुथारनायाव जोबहैदोंमोन जानांगौ। मायानि गोथै सह'खौ 26 नबेम्बर खालि बेंगलुरुनि इन्दिरा नगरनि मोनसे सार्भिस एपार्टमेन्टआव मोन्नाय जादोंमोन। एपार्टमेन्टनि मावफारियाफोरा मोनसे गाज्रि मोदोमनायजों गिनानै खथाखौ खुलिनानै बिसिनायाव गोग्लैना थानाय नुनो मोनो, जेराव बिनि बिखा आरो खर'आव गोब्राब जखम दंमोन। पस्टमर्टेम रिपर्टआ थैनायनि जाहोनखौ बिथांजोनि बिखायाव गोथौ जखम महरै रोखा खालामदों। मायाया गुवाहाटीनि कैलाश नगरनिमोन। बिथांजोआ बेंगलुरुआव थादोंमोन आरो गावनि बिनानावजों थागासिनो दंमोन। ब्रैथि खौराङाव दङ धुबुरीआव बैसोगोरा ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। ड्राग्सनि गिख्रंथाव थासारिनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। धुबुरी पुलिसआ सनिबारनि मोनाबिलियाव धुबुरी सहरनि होंगो-दोंगो हाथाइ ओनसोलाव सासे दुथां ड्राग्स फालांगिरि 34 बोसोर बैसोनि तारिफ आहमेदखौ हमनो हायो। लेङाइ नायदिंगिरि निलिम तालुकदारनि दैदेननायाव अपारेशनखौ मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव जागायनाय जादोंमोन आरो बेनि फिथाय महरै आहमेदनि आवथानिफ्राय गोबां बिबांनि फेग्रा बेसादफोर बोखांनो हादों। दायनिगिरिया वार्ड नं 8 धुबुरीनि थागिरि आरो शफिक आहमेदनि फिसाज्ला। गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिजों सोमोन्दो दंमोन। सासे पुलिस बुंथिगिरिया बुङो, जिल्लायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिखौ होबथानो थाखाय जोंनि नाजानायाव बेयो मोनसे गेदेर जाफुंसारनाय। तारिफ आहमेदनि खाजानाया ओनसोलाव सोलिबाय थानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि गुवार नेटवार्कनि सायाव सोरां होगोन होनना सान्नाय जादों। आहमेद हाजखौ हमनानै लानाय जादों आरो आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ सिनायनो आरो बाखनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिआरनि थाखाय स्पेशेल आर्मी रेजिमेन्ट थांखि दैखांदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआ शुक्रबारखालि मोनसे गेदेर माइल खुन्थिया नुनो मोन्दोंमोन, जेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाखौ दैदेनदोंमोन। बर'आ बे मेलाव भारतारि रौनिया हान्जा थिसननाय रेलिफोराव हाबनायजों लोगोसे माहारियारि रैखाथिजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव बिटिआरनि लाइमोनफोरखौ सांग्रां बाहागो लानायनि बागै बुंथियो। रौनिया हान्जाफोरजों ओनसोलनि बांलांनाय सोमोन्दोनि अनगायैबो बर'आ बिटिआरनि थाखाय टेरिटरियेल आर्मी हम एन्ड हार्ट बेटेलियन मुङै मोनसे बावसोमनाय इउनिट गायसननो थाखाय रैखाथि मन्थ्रिनो मोनसे थांखि गथायदों। बे हाबाफारिखौ ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय भारतारि रौनिया हान्जायाव गावसोरनि मुं थिसननो थाखाय मोनसे जर'खा जौसां महरै महर होनाय जादों, जायजों हादोरनि रैखाथियाव बिहोमा होयो। बिटिसिनि गाहायनि साननाय दंमोन दि बे जर'खा रेजिमेन्टआ ओनसोलनि लाइमोनफोरखौ रैखाथि सिबिथाइफोराव गोथौ गोसो होनो थाखाय थुलुंगा होगोन आरो हायुंआरि गोग्गानाय आरो हादोर अनफावरि सानस्रि सोमजिहोगोन। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ हादोरारि रैखाथियाव लाइमोनफोरनि बाहागो लानायखौ बांहोनायाव बिटिआर सोरखारनि गोसो जानायखौ साबायखर बावदों। बिथाङा समायखिरा लादोंमोन दि बे थांखिखौ गोथौवै सान्नाय जागोन। बे जथुम्माया बिटिआर आरो रैखाथिनि गासै हायुंआरि दाथायनि गेजेराव सोमोन्दो दानायनि फारसे मोनसे गाहाय आगानखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ नामथलायाव लांखार जानाय फालांगियारिनिफ्राय 25 लाख रां हगारनायनि दाबि। मोनसे सोमोनांथाव जाथाय। सनारिनि नामथलानि सासे फालांगियारि, जायखौ मास्केल आली होनना मिथिनाय जादों, 25 नबेम्बरनि मोनाबिलियाव सन्देह गोनां नागा दुथांफोरनि मोनसे हाथियार दैग्रा हानजाया लांखारदों। लांखारग्राफोरा बिथांखौ हगारनो थाखाय 25 लाख रां दाबि खालामदों। बैयाव थानाय साखिफोरनि बायदिब्ला हाथियार लांनाय सुबुंफोरा आलीनि गलायाव हाबफैदोंमोन। बिथांमोनहा लांदां राउन्ड गावदोंमोन आरो ग्रेनेडबो खुबैदोंमोन, जाय खाफाल गोनांदि बेरफ्रुवाखैमोन। बिनि उनाव बिसोरो फालांगियारिखौ गावसोरजों लांफादोंमोन।
जायगानि सुबुं समाजखौ सोमोनांनाय आरो गिनानै नारसिननानै नागारदोंमोन। लांखारग्राफोरजों फोसावजानाय मोनसे भिडिअ'आव मास्केल आलीखौ नागामियाव रायज्लायनाय नुनो मोनो। गावनि नखरखौ बिथांखौ हगारनो थाखाय हगारनायनि रांनि राहा खालामनो खावलायदों। अन्नानै 25 लाख रांनि राहा खालाम, जानो हागौ दिनै बेलासिसिम, जाहाथे बिसोरो आंखौ हगारना होयो। जायखिजाया बेसेनाव रांखौ सामलाय, जुदि बेनि थाखाय जोंनि गला आरो सम्पथिखौ फान्नायनि गोनांथि जायोब्लाबो। भिडिअ'आव बिथांखौ बेबादि बुंनाय खोनानो मोनो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।